खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 26 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय समबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। स्पेशल एनआईए कर्ट गुवाहाटीआ बांलादेश हादोरनि उदखारि आफाद हिजबुल मुजाहिदीन उदखारि आफादजों लोब्बा थानायनि जाहोनाव सानै दायनिगिरिफोरखौ 5 बोसोरनि थाखाय बिजिरसालिया जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। साजा फोसावजानाय सानै उदखारिफोरनि मुङा जाबाय मोहम्मद शाहनवाज आलम आरो उमर फारुक। sonitpur आरो biswanatha जिल्लाया फैगौ दान 2 दान 3नि गेजेरावनो बिटिआर हाबसिगोन। दा बेफोरखौ नोजोर लाखियोब्ला लखिमपुराबो बारा गोजान नंलिया। थाबैनो जोंनि बे गासैबो सिमां, जाय सिमांखौ नुनानै जोंनि मोनसे गोग्गोम बर' समाज दानायनि सिमां दंमोन, बेफोर गासैबो लासैनो जाजोबसिगोन होननानै बिटिएसनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखा बुंथिदों। बाक्सा जिल्लायाव बान्था राननो थाखाय साखा-फारा खालामगासिनो दङ। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरमानि एचएस फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिसाया बे बोसोरनि 4थि खेबनि बड' फिल्म बान्था राननाय 2022 मायथाइनिखौ खुंनो थाखाय साखा-फारा खालामदों। बे दाननि एबा डिसेम्बर दाननि 2 खालार खालि बे बान्था राननाय हाबाफारिखौ खुंनाय जागोन। थांनाय 2021 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय बे बोसोरनि एबा 2022 मायथाइनि नभेम्बर दानसिम आसामाव गासै 1101.86 कोटि रांनि ड्राग्स हमनो हादों आरो गासै 8,280 ड्राग्स फालांगिरिफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। मोनसे गिख्रंथाव आरो खास्रि बिस्रि जाथाया सोराङाव फैदों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय लखिमपुर केरिआव सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसिखौ कारेन्टजों बोबथाब जाहोनानै बुथारखांनानै गावनि बिसिनि गोथै सहखौ रुम सिङाव एबा न' सिङावनो सावनानै रावबो मिथियै बायदि गावबो रुम सिङावनो साननिसिम उन्दुना थादोंमोन। उनाव जाथायखौ मिथिना पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम लांनाय जादों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय उषा शर्मा आरो बुथारग्रा दायनिगिरि दुथां फिसायनि मुङा जाबाय मोहम्मद बासी। मोहम्मद बासीआ गावनि बिसि उषा शर्माजों नांलाय खमलाय खालामखांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो जाथायखौ खालामनाय समाव गावनि बिमाया नखराव गैयामोन। उनाव बिमाया न'आव फैनानै बिहामजोनि बाथ्राखौ फिसाज्लानाव सोंनायाव फिसाज्लाया फोरमायनो हायैयाव पुलिसनो केस होनायनि उनाव जाथाया सोराङाव फैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गभर्नमेन्ट डेन्टेल कलेजखौ बेखेवदों। बेनि अनगायैबो बिथाङा डिब्रुगड़ जिल्लायाव थांनानै माखासे गुबुन गुबुन बिथांखिफोरखौबो बेखेवनानै होदों। भारत हादरनि सासे सुबुंखौ सोरबा स्नेमनि दुथां सुबुंफोरा नेपालाव गुलि गावनानै बुथारना गालांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय शिवा बुजानि यादव। 45 बोसोर बैसोनि शिवा बुजानि यादवखौ दुथांफोरा गुलि गावखांनानै बाइकजों खारखोमा लांदों। नाथाय बिथांखौ सोर गावखो, मानि जाहोनाव गुलि गावखो, बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। दा बे जाथायखौ लानानै पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। मध्य प्रदेश रायजोनि दामु जिल्लानि सिङाव थानाय कासाईमान्डी ओनसोलाव सासे पुलिस कनस्टेबलआ डिउटियाव थानाय समाव सोरबा स्नेमनि सुबुंफोरजों नांलाय खमलाय खालामनायाव पुलिस कनस्टेबलआ मानसिफोरनि सिगाङावनो अन्थाइजों खर' देनानै बुथारजादों। थैनाय पुलिस कनस्टेबलनि मुङा जाबाय सुरेन्द्र सिंह। बिथाङा गावनि आउटपस्टआव ओंखाम जागासिनो दंमोन। बे समावनो बायजोआव दाङाबाजिखौ खोनानानै बादा होनो थांदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। माबा मासिना ओंखायनो होफैयासै। मा शिलंनिफ्राय फैयो? शिलंनिफ्राय फैयो। खासियाफोरनि? दङ। बेबायदिनो ओमफ्राय बेहायनो थाखायो नोंसोरो? बेहायनो थायो? बेहायनो थायो? जोंना मालिकआबो थायो, आं न'आव थाहैयो। न'आ बखिया हाजोआव? साफा
जगन्नाथ जगन्नाथ मन्दिर ओमफ्राय शिब मन्दिर गिदिर दं गामि गोजा ओरै गासिबो सिजौगुरिया गासिबो मा नाम बर' गोजा मा नाम सिजौगुरि सिजौगुरि गामिया सिजौगुरि बिराद बर' गामि नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि